स्रां स्रां एकाडेमिया मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हानाय गावनि सोलोंसाफोरखौ दिनै बरायदों। समाज सिबियारि सुदु ब्रह्मनि नाजानायाव सालाकाथि ओनसोलाव जोनोम मोननाय स्रां स्रां एकाडेमिया मेट्रिक आनजादाव आरो हायार सेकेन्डारि आनजादाव सेथि नैथि आरो थामथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय सा 13 सोलोंसाफोरखौ बरायनाय जायो। सालाकाथि सातबिन्दो हावरिगावआव थानाय जोहोलाव सोमला बसुमतारी गेलेग्रा फोथारनि नब्लाङाव सोलोंसाफोरखौ बरायनाय जायो। सालाकाथिनि पावार ग्रिड कर्परेशन आव साख्रि मावग्रा सुदु ब्रह्मआ गाव लेखा फरायाव आखा फाखा नङाब्लाबो थांनाय माखासे बोसोर सिगांनिफ्रायनो गावनि रांखौ बाहायनानै सालाकाथि ओनसोलाव स्रां स्रां एकाडेमिया लाइमोनफोरनि थाखाय गुबुन गुबुन हाबाफारिफोरखौ लाबोदों। बेबायदिनो बेसेन लायाजासे ओनसोलनि लाइमोनफोरखौ मोसानाय दामनाय देनाय मेथाइ रोजाबनाय सोलोंथाइ बिथिङाव ओनसोलनि लाइमोनफोरखौ थुलुंगाखां होनाय हाबाफारि खुंदों। दिनैबो बिथाङा मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादाव उथ्रिसारनो हानाय सा 13 फरायसाफोरखौ बरायनाय जायो। बरायनायजों लोगोसे फरायसाफोरनो सासेयाव 1500 राङारि मदद आर'नाइ आरो बिजाबफोरखौ गथायनानै होदों। बे समाव समाज सिबियारि सुदु ब्रह्मजों लोगोसे बिथांनि स्रां स्रां एकाडेमिनि सासे सोलोंसाया मा फोरमायदों फै मिथिना लानि। मोजां मोनदों आरो बिदि मोनसे माबा प्लेटफर्म होनो थाखाय बिदि खालामबाय थानांगौ आरो होनबासो जों माने एग्जाम होयो होनबासो जों माने माबा मोनगोन एसे कनफिडेन्स मोनगोन कि या वी केन डु इट आरो जेनेबा जों दा माबायाव मेट्रिकआव मोनबाय स' बे मोनसे अनार मोननानै जेनेबा जों नेक्स्ट इयाराव जों मोजाङै ट्राइ खालामनानै HS खौ मोजाङै होनो थाखाय जों बिदि एसे कनफिडेन्स मोनो। स' आइ फिल या इट्स गुड एन्ड बिदि खालामनांगौ। स' स्पेसियेल थेंक्स टु स्रां स्रां एकाडेमि बे अर्गानाइज खालामनो थाखाय थेंक इउ। माने सोरबा बुङो बाट इट्स नट लाइक देट जों माने जों स्टुडेन्टआ जाहैबाय जों माने जोंनि मा होनो प्राइभेट माबाखौ जों स्टाडि पार्टखौ जों एक्सट्रा दोनो ओमफ्राय जोंनि पार्सनेल लाइफखौ जों एक्सट्रा दोनो। स' आं पार्सनेलि आं माबा मेथाइ खनो स' मेथाइ खननायाव मेथाइ खननाय टाइमाव मेथाइ खनो ओमफ्राय स्टाडि टाइमाव स्टाडि जाबाय बिदि जायो आरो। आं स्पेसियेलि आं जोबोर माने एसे माने एकदम माने थेंक इउ होनो सानगोन कि माने बे माने ससाइटियाव बिदि खामानि मावनायनि थाखाय आरो बे मोजां गाज्रिबो नङा। बे माबाया मानसिफ्रा सोरबा सोरबा बुंलाबायो कि बे गाज्रि बिदि होनलाबायो बाट इट्स नट लाइक देट। माने मोनसे ससाइटियाव बिदि थानांगौ आरो ना होनबासो जोंना माबाया ससाइटिया डेभेलप जागोन। दा जों स्टुडेन्टसफोराबो माने बर' स्टुडेन्टफोराबो बांसिन माबा जाया मानसिफ्रा सोरबा ड्राग्स एडिक्टेड थायो माबा माबि थायो। स' गोदोनि माबायाव जों खोनादोंमोन गोदोनि जुगाव माबा गेलेनायमोन माबा मेथाइ खननायमोन बिदिमोन। स' दानि जुगाव माने बिदि गैया आरो ना। स' आं सानो कि बे बिदि प्लेटफर्म लानायखौ एसे मोजां। स' बेखौ जों बयबो फैनानै सापर्ट खालामनांगौ। नाथाय सोरबा दंलाबायो बेखौ माने माबा खालामो। स' या 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।